खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 जानुवारि 2022 शनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो गोजोनै थानो हागोन, गोजोन आरो गाहाम थासारि मोननो हागोन, गोग्गो आरो गोथों साननो रोंगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, पजिटिभ साननो रोंगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनोबो हागोन, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन, बहाबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजावबो गोबां मान मोनगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, आयआबो बांगोन, न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, बिदा फंबायनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंजोबनो हागोन, गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफ्रा मोजां खौरां मोनगोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, गोबां बिथिङावनो गोग्गो साननो रोंगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां होनजायो, न'खराव दिनै अननानै फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, सोरबा लोगोनि हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, गोग्गो आरो गोथों साननो रोंगोन, मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हागोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, देहाया मोजाङैनो थागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन, धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोद मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, समाजाव लोगो लेवा बांगोन, बयनिबो गोसोखौ जै खालामनो हागोन, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन, बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन, समाजावबो गोबां मान मोनगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, देहाया मोजाङैनो थागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन। गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन बयनिफ्रायबो मोजां खौरां फैनोबो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन सोरनिबा अननाय आरो हेफाजाब मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गुबुननि गोसोखौ गोरलैयै बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन नाथाय अब्लाबो गोब्राबै मावनांगोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनो हागौ गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजावबो गोबां मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय मोजां हेफाजाब मोननो हागोन बयनिफ्रायबो मोजां खौरां फैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन अब्लाबो नाथाय गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायाबो मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनो हागौ सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनिबो गोहोम गोग्लैनो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ समाजाव मान मोनगोन
गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो खहा जानांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव अननानै फैगोन, गुबुननि हेफाजाब लानांगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ, नाथाय अब्लाबो लामा सामायाव हान्थियोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। नेगेटिभ एनार्जिनिबो गोहोम गोग्लैनो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। बयनिफ्रायबो मोजां खौरां फैनो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, आयआ बांगोन, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। बेलासि समहालागै हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ आला खालाबो मोननो हागौ, नाथाय अब्लाबो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।